खुलुमबाय मोनद' हारिनो एसटि होनाय होयिनि सायावहाय एमएलए रबिराम नार्जारी आरो इएम पानिराम ब्रह्म बिथांमोना खौरां बिजोङावहाय माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। प्रमाण करक মই বা মোৰ পৰিয়ালৰ 1 ইঞ্চ মাটিও যদি ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আছে মই ৰাজনীতি এৰাই নহয় মই অসম এৰি হিমালয়ত যা সন্যাস লৈ লওঁ কিন্তু তেখেতে প্ৰমাণ দিব লাগিব আৰু যদি প্ৰমাণ দিব নালাগে নোৱাৰে তেখেতে অসমৰ ৰাইজৰ ওচৰত মাপ খুজিব লাগিব। এই প্ৰত্যাহ্বান মই জনাইছো 24 ঘণ্টাৰ ভিতৰত আপুনি প্ৰমাণ কৰক যে মোৰ আৰু মোৰ পৰিয়ালৰ কবাত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত দখল বা বেদখল কৰা মাটি যদি আছে মই ৰাজনীতিৰ প্ৰায় নহয় মই সামাজিক জীৱনৰ প্ৰায় ত্যাগ কৰি হিমালয়ত যাই সন্যাস অশোক সিংহালক মাৰক 2 লাঠি কোনো আপত্তি নাই অশোক সিংহালক বাই তাক ডাইৰেক্ট মাৰক চূড়ান্ত মিথ্যাচাৰ মাতিছে অশোক সিংহালে সেইটো প্ৰমাণ হৈ গৈছে যে তেওঁ নন কেডেষ্টিয়েল আৰু ট্ৰাইবেল বেল্টত মাটি লোৱাটো সঁচা কথা তেওঁ এতিয়া পদত্যাগ কৰিব লাগে গতিকে ধিক্কাৰ জনাইছোঁ মুখ্যমন্ত্ৰীয়ে অতি শীঘ্ৰে বেআইনীভাৱে অশোক সিংহালে যিটো দখল কৰিছে মাটি তাক মুকলি কৰি দিব লাগে তাৰ লগে লগে অশোক সিংহালক মন্ত্ৰীৰ পদৰ পৰা বৰখাস্ত কৰিব লাগে যদি বৰখাস্ত নকৰে তেতিয়াহ'লে অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহে কেতিয়াও ক্ষমা নকৰিব কাৰণ অশোক সিংহালে বেপাৰ কৰিব অহা ব্যক্তিগৰাকী কেৱল অসমক বেপাৰ কেন্দ্ৰিক দৃষ্টিভংগীৰে যদি চাই থাকে অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ মাটি আৰু অসমৰ কেডেষ্টিয়েল বা নন কেডেষ্টিয়েল বা জনজাতীয় যেটো বেল্ট এণ্ড ব্লক এৰিয়া তাত মাটি যদি বেআইনীভাৱে লৈছে তেতিয়াহ'লে কোনো কাৰণ মন্ত্ৰীত থাকিব নোৱাৰে তেওঁ মন্ত্ৰীত বৰখাস্ত কৰক অন্যথা জনসাধাৰণে সব মন কাণ দি আছে সব দেখি আছে তাৰ বিৰুদ্ধে প্ৰবল প্ৰতিবাদ হ'ব তাতে চূড়ান্তভাৱে চাওক খিলঞ্জীয়া মানুহক উচ্ছেদ কৰিলে ডাঙৰ ডাঙৰ প্ৰকল্প বনাম বুলি ক'লে খেতিপূৰণ দিম বুলি ক'লে কিন্তু খিলঞ্জীয়া মানুহে বসবাস কৰে যে ইয়াতো ট্ৰাইবেল মানুহৰ বৰ বিশেষ কাগজ পত্ৰ নাথাকে গতিকে কিন্তু মাটিটোতো ট্ৰাইবেলৰ আছিল নাই গতিকে ট্ৰাইবেল মানুহবিলাকক বা ইয়াৰ খিলঞ্জীয়া মানুহক উচ্ছেদ কৰি তেওঁলোকে এতিয়া পুঁজিপুটি গোটাই দিয়া আৰম্ভ কৰিছে হাজাৰ হাজাৰ বিঘা কেৱল পুঁজিপুটিৰ লগত তেওঁলোকৰ মেটেৰিয়েলি কিন্তু খিলঞ্জীয়া মানুহৰ ঘৰ ভাঙি চুৰমাৰ কৰি এই খিলঞ্জীয়া মানুহক ক্ষতিপূৰণ দিয়া কথা ক'লে কিন্তু নিদিলে খেতিপূৰণটো বাদে দিয়ক অকণমানো সহানুভূতি তেওঁলোকক ক'ৰবাত আশ্ৰয়থলী হিচাপে কিবা এটা দিয়ক এইটো নিদিয়ে কিন্তু হাজাৰ হাজাৰ বিঘা আদানীক দিছে আম্বানীক দিছে ৰামদেৱক দিছে অকল ইয়াত নহয় কেৱল গুৱাহাটীত নহয় বিটিআৰত দিছে কাৰ্বি আংলঙত দিছে ডিমাছত য'ত 6 শিডিউল এৰিয়া সেইবিলাকতো মাটি দিয়া আৰম্ভ কৰিছে তাতে যদি মাটি দিয়া আৰম্ভ কৰিছে তাৰ লগে লগে আৰু এই গুৱাহাটী আশে পাশে থকা যিবিলাক খিলঞ্জীয়া মানুহ জনজাতি মানুহ সেইবিলাক মানুহৰ প্ৰতি তেওঁলোকৰ দৰদ নাই তেওঁলোকে কেৱল পুঁজিপুটিক মাটি গোটাই দিব লাগে যাৰ কাৰণে অন্যায়ভাৱে কোনো ধৰণৰ জাননী নোহোৱাকৈ হঠাতে তেওঁলোকে উচ্ছেদ কৰি গোটেই মানুহক দিশহাৰা কৰি দিলে গতিকে তাৰ প্ৰতি যিটো অন্যায় কৰিছে জনসাধাৰণৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ প্ৰতি যিটো অন্যায় কৰিছে তাৰ কাৰণে কোনো কাৰণে তেওঁলোকে বাচি যাব নোৱাৰে নিশ্চয় সময় আহি আছে তাৰ প্ৰত্যুত্তৰ কিন্তু বিজেপি চৰকাৰ আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই পাব বিনাইনি অধিকাराथ' बयहाबो दङ बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों दा एसटि मोननांगौ मोनिया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय जुदि नों बादा होबाबो मोननांगौब्ला मोनखागोन बादा होआब्लाबो नों मोनखागोन बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै मोनद' जे हारिनि मानसिफोर दं बिथांमोननि माहारि आफाद आरो बिथांमोननि हारिनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो एसटि मर्यादा मोननायनि थाखाय जे सोमावसारबाय थादों बे सोमावसारनाया दिनै गोब्राबनिफ्राय गोब्राब मोनसे महर लानायखौ जों नुनो मोन्दों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन मोनसे महर लानायखौ जों नुनो मोन्दों गुबुन गुबुन सरकार थांबाय बेफोर सरकारफ्रा गोबां समाव बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनायनि बागै माखासे रदायफोर होदोंमोन खोथा बाथ्राफोर दङमोन किन्तु दिनै फैयै फैनानै नैबे समावहाय बे गोबाव समनि जेंनाया मोनसे गोब्राब थासारियाव फैनानै बायदिसिना माने दान्थे बिदान्थेनि बे थोरफोआव फैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोननि ट्राइबेल जानो नागिरनाय क्राइटेरिया मिलाया संबिधाना बेखौ एलाउ खालामा बेफोरनि माखासे बाथ्रा खोथाफोरबो दिनै बेयाव बेरखांदों जोंनि थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि माखासे माने जेफोर आफादफोर दङ फरायसा आफादनिफ्राय आरम्भ खालामनानै माहारियारि आफाद दिनै खौसे जानानै बिथांमोनहा
माने जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनथाया जाहाथे खहा जाया ट्राइबेल थाखानायफोरनि सिनायथिया जाहाथे माने गिख्रंथाव जानो हाया जोंनि मोनखानाय संबिधाननि जे माखासे मोनथाय अधिकार सिनायथि बे खाबुआ जाहाथे खुनु प्रकारै गोमाया आरो बेखौ हमथानांगौनि थाखाय सोरनिबा ट्राइबेल जानायजों बेफोर जोबस्रांसिगोन नामा सोरखौबा गोदानै ट्राइबेल खालामनो नागिरनायजों बेयो मोनसे गिथाव बाथाव थासारियाव फैसिगोन नामा बेखौ गिख्रांनाय फैनायखौ आं नुनो मोनदों जायनि थाखाय थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि आफादफ्रा खौसेयै ज' जानानै दिनै गावनि रैखाथिनि थाखाय मोनथायनि थाखाय जुजिनानै सोमावसारनाया दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रों महराव फैदों आरो बेखौ लानानै दिनै माखासे दुंहाव थासारिबो ट्राइबेल बिग्रा आफादफोर जातिफोर आरो थाखानाय ट्राइबेल जायफोर हारिफोर दं बा आफादफोर दं बेनि गेजेराव माखासे फोथायलायनाय आरो माखासे जोंनि गेजेराव सहायलायनाय बे जिनिसा लासै लासै गिख्रंथाव थासारियाव फैनो नागिरनायखौ नुनो मोनदों दा जेखि जाया आं बेखौल' बुंगोन भारत सरकार आरो आसाम सरकारा जे मोननैबो थाखोनि जोंनि जाति जनगोष्ठीनि अधिकारफोरखौ नोजोर होनानै खुनु जातिनि अधिकारा थाखानाय खाबु सुजुग सुबिदाया खहा जायालासे रावखौबो माने गिनांगौ गैयालासे खालामनानै भारत सरकारा गेजेर गेजेर माबा मोनसे राहा लामा उफाय लानानै दानि मोनद' हारि माहारिनि ट्राइबेल बिनायनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे गोदान राहा लामा बिथांमोनहा बिजिरनांगोन आबिस्कार खालामनांगोन आरो सुस्रांनायनि राहा लामाखौ बबे माने राहाजों जायो बेनि माखासे लामाखौ निश्चय लानांगोन आरो फारसेथिं आं बेखौ गोख्रोङै बुंगोन जे ट्राइबेल जायफोर दा दंखायो 14टा जनगोष्ठीनि ट्राइबेलनि बिथांमोननि जे अधिकार बे अधिकारा खुनु प्रकारे जाहाथे गोमानानै थाङा बिथांमोननि मर्यादा खुनु प्रकारे जाहाथे गिख्रंथाव थासारियाव फैया आरो बिथांमोनखौ जेब्लाबो मोनसे बिसासाव दोननो हानांगोन लानो हानांगोन आसाम सरकार भारत सरकारा जे जोङो दिनै 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनो थाङोबाबो खुनु प्रकारे थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीया जायफोर माखासे माने खाबुखौ मोनदों संबिधाना आयेना जेखिनि सुबिदाखौ होदों बे सुबिदाया फेरलेबसेबो खहा जानाय नङा फेरलेबसेबो बेखौ माने नष्ट खालामनाय जानाय नङा बेबायदि मोनसे बिसासखौ भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ लाबोनांगोन खालि बिसासल' नङा बिथांमोनहा बेनि दारैहाय मोनसे देखायनो हानांगोन जे जोङो आलादा भाबै गोदान मोनसे फर्मुला गोदान मोनसे मेकानिजम बानायनायनि थाखाय सरकारनि बिथिंनिफ्राय सेस्था खालामगासिनो दङ थाखानायफोरजों जोङो बेखौ जाबसिनना होनायनि मोनसे थांखिजों खामानि मावाखै जोङो खुनु जातिखौ खहा खालामा बे बाथ्राखौ बिसासाव लाहोनो हानांगोन आरो आं सानो जोंनि गेजेराव बेबायदि जुदि थाखानाय ट्राइबेलफोरनि खहा जायालासे गोदानै जानो नागिरनाय ट्राइबेलफोरनि मर्यादाखौ जुदि थिसननायनि बेबस्थाखौ खालामो आयेन कानुन संबिजित गासैखौबो नायनानै होमबा बावहाय दावराव दावसिया फैनाय नङा जोंनि गेजेराव दुंहाव थासारिया फैनाय नङा आरो हारि माहारिनि गेजेराव बिसासनि आंखाला जानाय नङा बेखौ आफाद हिसाबै दिनै बिथांमोनहा गावसोरनि सोमावसारनायनि मोनसे आयदा हाबाफारि हिसाबै लादों आरो लानायाबो दरकार दं ट्राइबेलनि जेसेबां एमएलए एमपि मन्थ्रिफोर दं बिथांमोनहा एसेम्ब्लियाव पार्लामेन्टआव मा रल लानो हायो हाया बिथांमोननि पार्टिनि सिंनि बाथ्रा अब्लाबो दिनै सोमावसारनायाव जायफोर दैदेनगिरिफ्रा आफादफ्रा बाहागो लानानै दं सोमावसारनायखौ दैदेनगासिनो दं बिथांमोनहा निश्चय ट्राइबेलनि दैदेनगिरिफोरजों आफादफोरजों रायलायनानै बिथांमोनहा मोजाङै बुजायनो हानांगोन बिथांमोननि गिनायनि आसल थांखिया मा बिथांमोनहा माखौ लानानै गोसोआव संखिखांनाय फैदों बेफोर बाथ्रा खोथाफोरखौ गासैबो रोखा रोखायै बुजायनो हानांगोन आरो बेनि थाखाय लोगो हमनानै बयजोंबो सावरायनायनि जे हाबाफारि लादों आगान सुरनो नागिरदों बेयो गाज्रि नङा